Hello guys, welcome to my YouTube channel. Jaha Sokburani Huaya ready pura. Beनिफ्राय दायो जों थांगोन मन्दिर दर्शन खालामनो खुलुमनो दिनै मैयानिफ्राय जादों दुर्गा फुजा दिनै सेकेन्ड डे बेखायनो जों खुलुमनो थांगोन दायो रेडि निया गासैबो বন্ধ করবি না বাজে মারি দে Nah ya, bisa pura ready jalan dong. Hirimba. Ciklu. Wah. Nah ya nih. Wah, senior ya nih. Wah. Itu no. Morning नो ओंखारबाय जोंहा मन्दिर दर्शन खालामनो बेनिफ्राय आंना नानायखायनिया गोसोम जाबाय नानायखा बाराय जाबाय माथो आंलाय खानायाबो एसेसो गदो दायो जोंनि थिख्लुआ गाखोबाय ओहो भिडिअ लागासिनो दं नामा भिडिअ लागासिनो नामा आदाया थौ दायो थांनोसै आंबो मोनसे रिल्स लानोसै होनबालाय फेसबुकनि थाखाय ना लोगोफोर लादो फैसायानो गैया बेखौनो बेसेबां सिथाबदोंमोन 1050 नै या जोंहा मन्दिर मोनफैबाय दायो साखि लानांगोन नै आं চাকিটো ঘি দি দিম ঘি দি দিয়া ভাইটি হেৰি নাই নেকি অলপ উঠাই লৈ যাব পৰা ফ্লেট ফ্লেট এনেকৈ নাই এনেকুৱা নাই বাৰু ইয়াত নেদে সেইকাৰণে তো ইয়াত নেদে মানুহ বহুত না दायो जोंहा खुलुमखांनाय जोब्बाय बेनिफ्राय निया जिलापि दखानफोरा नाय वाव माबायो हा दा बायबेलासे मा लुगैदो हा खोन्दो मा लुगैदो नोङो हेलौ फिथा दे मा
Ya dayo जोंहा खुलुमखांनानै ready dayo थांगोन हनुमान wah Wah, Wali. Coba. Nang ya? Bayang coba nengलाय Lo lo banal ya? Lo lo anak nola? Atau apa nih? Nah ya जोंना koreografer Rasekor dah. Wah. আপনাক দেখি ভাল লাগিল কৰি ভালে আছে না দে মই পূজা কৰি আহিলো যাওঁ এতিয়া আমি দে যাই আহক ইয়াতে দে नै यायसो दासो फैदो आं गारियावनो जिरायगासिनो दं बिराद गरमा बापावहाय दायो लोगोफोरनिया फुजा खुलुमबाय बेनिफ्राय नैया जिलापि लाबोबाय जानोसै टेस्टी नै या दायो थांना फैबायना जोंहा साहा पार्टी बेथिं गाइखेर साहा बेथिं लाल साहा नैया पुरा मेथाइ माखासे लाना फैबाय खुलुमनानै बरिया हेलो लोगोफोर हेपी दुर्गा फुजा बयनिसिमबो दायोथ' शपिंनि एसे जाहांथो जाबाय हादो थ' बेखायनो आङो टिफिन लाना फैखादो न'आव थांला आङो हारसिं दायो ओमफ्राय श्रीरामनि मन्दिराव थांनानै खुलुमना फैदोंमोन आङो बेनो बोहैजोब्बाय गोलोमनानै बिराद दख'ना खननो गोनां जायो नालाय ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै मा लाबोदों आं नायनोसै मा बुङो लोगोफोरनिया वाव नाय दाउदै आमलेट बेनिफ्राय बियो मा भाजि जानोसै लोगोफोर दायो आराम्भ खालामनोसै एटेक होनोसै लोगोफोर जानोसै आङो नायदो बानलु फुल टेस्टी आं दाउदैया बिराद फेभरेट मोनबा 10ता जानो हागोन दाउदै रुनायखौबो आरो बांसिन मोजां मोनो
फुङाव आं खुलुमनो थांदोंमोन आरो बेखायनो ओंखाम जायाखै दासो जाबाय ना दा 2टा जासिगोन Bye bye